बिस थानो नांनाय आं मोनसे रिक्वेस्ट खायनाय नर कुनु कन्फ्यूज तांदि जों चिनि बसकांनि इलेक्शनाव चिनि बोबाग्रा बे चंजाक चिनि कैंडिडेट आनि फ्रेंड न जेम्स देबरमा बनो जों गोबां बो जों एप्लाइ खायो चिनि अरनि खायसे ईएम मा सनफिनाय जायखिसे ईएम कताल आजो ईएम मा जायखिसे ईएम कताल सनफिनाय बुजिगदा जे तांबाया मानिनो जों तांना नांनाय जे सामो इनकमप्लीट जों कमप्लीट खायनांनाय चिनि बोबाग्रानि ड्रीम्स जों फुलफिल खायनांनाय बुजिगदा जे बिसिकते जों चिनि बोबाग्रानि ड्रीम्स नि जे चिनि दफानि मानथाय सकथाय जे राइट जों जों माननांगौ चिनि काइसनाय एजुकेशन डेभलप खालायनांनाय लामानि डेभलप खालायनांनाय कारेन्टनि प्रब्लेम सगामान नांनाय दैनि प्रब्लेम सगामान नांनाय नौकरी नांनाय जे स्टूडेंट काहाम स्टूडेंट काहाम एजुकेशन माना मोजुङै दङ काहाम स्कुल पढना मोजुङै दङ UPSC एग्जाम बाय काहाम कोचिंग नाना मोजुङै दङ IPS अफिसर नाना मोजुङै दङ नीट एग्जाम बाय प्रिपेयर खायना मोजुङ अमते जों गोबां मोनसे नाम जरायो न जों इन फ्यूचर बंनो जों अपोजिशन मातलांनाय गाबो काइसन पसिबल दङ चिनि बोबाग्रानि बिसिनते आनबो जों चिनि बोबाग्रानि जे कैंडिडेट हजों न जों बोसां गोबां कप्लाय खायनाय आमसना कक्सराय अप्रियत जों आसे पॉलिटिकली अटैक खायनाय बनो हामेसाने अब टाइम क्रि चिन्ताबो ओनली कैसे फोकस के चिनि बोबाग्रानि जों कप्लाय खायना अब किने अपन बगे चिनि फाइमा जो फैने जत आनि मा फासं आनि ताखु बुसं आनि अकरा साकर नरना हामबाय रुवां नर खरस खरजाखाय नर तिने अजराव नरक तिनि नरक सामन खिबि तिने अर फाइमान बगै तै बसकांगो जों 12 तारिखो नरक जतन मुजि तंगदि जे चिनि बोबाग्रानि कप्लाय खायनाय बगै जों आन्ध्र समारिवो गोबां भोट दुवै जों चिनि जेम्स देबरमान कप्लाय खालाय रहना जों रेडी तंगब्ला जतन जों रेडी तंगब्ला आबन बगै जों 12 तारिखो जों फुङाव जतन माइ पिचावै नरक जानजान भोट सेन्टर थांगै नरक गोबां भोट दिना गामसं सिथं हायनो हाय चिनि जे बसकांनि जे सामुं तांबाय रक्त जों जिति फाइमान परे जों डिस्कशन खालायनाय जों चिनि आमसे जत लुकरबाय बने गामिनि ताम प्रब्लेम तैनि ताम प्रब्लेम जों हायनो हाय आगिन जों तिसा चिनि कैंडिडेट गै जिति मान परे जों बने एम सनामान परे जों हायनो हाय जों तेसा चिनि आमसायो डेभलप खालायनाय बगे जों सामु माखायनाय ताङै हांके जों साइमानो थानाय जराव चिनि बोबाग्रानि बिसितै जों ताम मानखा स्पोर्ट्स स्कूल मानखा स्टेडियम मानखा तारपरे पेट्रोल पंप मानखा स्मोक हाउस मानखा दुइटा साबजन के तालमाखा काइसर रतनपुर काइसर हारेबको आबनबो जों ताकि तांगै चिन लुकुरनो जों याफ्रान गाबोन परे गोबां आन ड्रीम्स दं आन प्रोजेक्ट दं मानि काइसके खुंबो स्कूल फाइनाय ते काइसके बसकांगो जों तिप्रा एकॉर्ड इम्प्लीमेंट माल परे काइसे चिने आराम चलगा आम जों डिग्री कॉलेज बचों मानाय जाबो ताबो चिनि आनि जे तांबाय लांया मानि न आनि जे इनकमप्लीट जे ड्रीम्स न बोबाग्रानि जे दागि मुं न बोबाग्रानि जे गाइडेंस जों सामखानि वान सुमानो चिनि जेम्स देबरमा बो कंप्लीट खायनाय या कंप्लीट खायनाय बगे नंग लगिनांगो चिनि जौत लुकुरंनि लगिनांगो आबन बगे आं से रिक्वेस्ट खायनाय 12 तारिख नर हायनाय मुतु खायनाय आंध्र समारियाव गोबां बुट रुबै चिनि जेम्स देबरमा चिन कप्लाय खायनाय आसो सिथो जतन हामबाय खुलुमबाय के बोबाग्रा आयलुथो तिप्रामा थायलुथो जौत तिप्रा से कप्लाय खायनाय